ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो ओमफ्राय कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर माखौ मा फाननायनि खोथा होनदों बे सोलायबाय अ माने किकनि फाननायनि खोथासो सोलिगासिनो नामा बेयाव सोरबाया बुंदों आं दिनैनिफ्राय बर' फिल्मखौनो नायला दारमाहास्तिनि आरो सोरबाया बुंदों आं दिनैनिफ्राय बड' मिउजिक भिडिअखौनो नायथारला दारमाहास्तिनि होननानै आरो सोरबाया बुंदों आं दिनैनिफ्राय शेयार लाइक कमेन्टबो खालामथारला बिसोरनि होननानै खिन्थु मोनसे खोथा भिडिअ होनाय लोगो लोगोनो सिगां बयनिख्रुइबो थांनानै नायखुमाहैयाथ' नोंसोरो बड़ा हरामी हो बेटा थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायना मिथिखाबाय मिथिखाबायानो आरो नुखांबावबायानो बा मासे हारामिलि नोंसोरो सावथाल बांगालफोर बायदि हरलायलाया जोंनो बा थ' नोंथांमोना मिथिखाबायबालाय थ' नोंथांमोना खोनासंखांखाबायबालाय अब्लालाय नोंथांमोना खोमायाव हेडफनखौ सोनानै लाग्रोखा नङाबा गुबुनजों जावजायोबा दाय आंनि नङा दे ओमफ्राय बे भिडिअआ ओइदिनखालि जेनिफारा मनिसनि एक्स मोननो होमबा टमि मालाय दङना दङ खाफाल मोजां ना मोजां नुवाखै हाबा जाखांनायफोरनाबो एक्स वाइ जेड थायो बे एक्स वाइ जेडआ मा बुस्थुलै सोलायबाय आं मोजांनो बुजिया बे बुस्थुखौ नोंसोर बुजियो रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बा टमिया सोरांजों दङमोननो ओमफ्राय होमबा बिसोरो मोनसे शुट खालामदोंमोन नामा बेवहाय मनिसजों टमिजों बेयाव बिसोर सानैखौ नुसनहैखादोंनो जेनिफारा ओमफ्राय जेनिफारा मायाव सोलायबाय मायाव नुसनहैखो मानो खोन्थादियालै साला WWE गेलेनायाव जानो हागौदां ने जेनिफारा नुसनहैनायाव बिदिनो नुसनहैबाय नालाय माबाजों मनिसजों गारलायबायनो ओमफ्राय सोरांनोबो खिथाहरबायनो सोरांजों टमिजोंबो गारलायबायनो आच्छा खाहानिया बिदिसो खिन्थु जोंहा लामा गोजाननि सासे आलासि दङ आलासिनिबो खोथा ओंखारदों थ' बिदिबा जों बे आलासिनि खोथाखौनो नायग्रोना लानि मा होनदों बिथाङा देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो जों नुनो मोनदों गोबां बिबांनि नैबेखौबो पस्टखौ शेयार खालामनाय नुनो मोनदों माने जों मिथिनो मोनदों जे बे पस्टनिफ्राय थ' माने गेमस्रि दैमारि बुंनाय बायदिब्ला माने मबाइल नाम्बार थानायखाय माने जिमेलखौ हेक खालामदों जिमेलखौ मोनदों आरो बिनिफ्राय जिमेलखौ मोननानै माने गुगोल ड्राइभनिफ्राय लादों माने बुस्थुआ गुगोल ड्राइभआव दंमोन आरोना WWE नालाय ओंखायनो गुगोल ड्राइभआव दंमोन थ' दोनबाय थानायनि खारना मा आं बुजिनो मोनासैनो बड़ा हरामी हो बेटा बे गावसिनि कालचारनि मानसिफ्रानो सोरबा हरखुमालायनानै बिदि जादोंनो ओमफ्राय मिथिंगा मोनाथ' गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज थ' जेखियानो जाया मानो बे कल रेकर्डआ स्प्राइट जानाय भाइरेल जानाय लोगो लोगोनो गोबां बिबांनि जों नुनो मोनदों जे जाय बिथांमोननि नाम दङ बिथांमोननि कमेन्ट बक्सआव जों थांनानै फरायोब्ला नुयो जे ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों माने बुंनोनो हाथावा आरो आं देखायगोन नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै ला खिन्थु जों साननो गोनां बाथ्राया बिसोर जे माने खोथाया बेसेबां सैथो आरोना जुदि गावनि पेज भेलुखौ लाखिनानै बिथाङा बुंनायमोनब्ला डाइरेक्टलि थांखिनानै प्रुफ होनानै बुंनायमोनब्ला एसे फोथायथाव दङमोन नाथाय जोंनि पाब्लिकफ्राबोथ' दङ डेन्जारनो माने नंगौ सानथारबाय आरोना माने नंगौ जाथारगौ होननानै खिन्थु बेसेबां सैथो जों बेखौ मिथिया नङा होमबा थ' बिनि सायावनो जोङो नुनो मोनदों जे मिथि नार्जारिया गावनि इउटुब चेनेलाव रियेक्ट खालामदों थ' बे बुस्थुखौ आं नुवाखै खिन्थु जोङो ससियेल मिडियानि गेजेराव नुदों बे बाथ्राखौ खिन्थु जों जेथिया नायो अब्ला बिथाङा डिलिट खालामखोना होखायाखैमोन थ' बिदिब्ला जों बिनि सायावनो एसे फरायलांनो नायदो बिदिब्ला नोंथांमोना खुलुमबाय नोंथांमोना जे दा जि भइस रेकर्डखौ लाना दावराव जागासिनो मा नोंसोर गावसोरनि एसेबो सानना नायला नामा भाइरेला जाबाय सोरबा आरो नाम मोनफाबाय जोंबो समझ रहे हो थ' बिदिब्ला आं बे बाथ्रायावनो मोनसे बाथ्रासो सोंदेरनो नागिरदों थ' नोंथांमोना नायग्रो आं बिनि उनाव बुंगोन आरोना सब एक्टरफोरा गाज्रि गोजा होमबा ना गुन्दा गुन्जि गोजा गाज्रि
थ' बिथांमोनाल' नङा गोबां पाब्लिकफ्रानो बुंनो सानदों माने गासै बर' एक्ट्रेसफ्रा गाज्रि गोजा माबा गोजा बेफारि गोजा बेफोरबायदिनो गोबां आरोना थ' आं फंसे खोथा लाखिनो सानदों बे समाव नाय जुदि गासिबो आर्टिस्टफोरखौ होननानै बुंब्ला दुखुआथ' मोनखागोन आर्टिस्टफ्रा जाय बिथांमोना बेजों लेनदेनानो गैया नङा होमबा थिग बेबायदिनो आं मोनसेल' एग्जाम्पल होनसै आरोना गासै बर' इउटुबारफ्रा गाज्रि होनबा जेरै जों बर' गासै इउटुबारफ्रानो गाज्रि मोनो थिग बेबायदिनो बिथांमोनाबो गाज्रि मोनगोन नङा होमबा जाय दाय गैयै सुबुंफोर ये बड़ी अच्छी बात कही है बिनिखायनो एसे साबधान लाखि जे जाय बिथांमोना नंगौ बिथांमोनखौ थांखिनानै बुंब्लाबो जेबो सानालासिनो थ' जाय मानसिया माने दायानो गैया नाथाय सोरनिबा थाखाय दाय होफाजायोब्ला एसे दुखुनांथाव बाथ्रा आरोना दुखु जायो दा नोंथांमोनहा बिब्दि बुंनाय आरो रायनायखौ नागारना भइस रेकर्डनि सिख्लाया सोर बेखौ नागिरब्ला मोजां मोनगौ नोंथांमोनहा क्लेरिफिकेसन बिदों थिग दं जोंबो नाजादों दा खोथायाथ' नंमारगौ बे भइस रेकर्डनि सिख्लाया सोर बबेनिफ्राय बिरबोनाय बेलाय सलायबाय बारे हारामि बार थ' आं लुबैदों जाय बिथाङा जुदि इमान हिम्मत दङब्ला इमान जे प्रुफ दङब्ला मोखां दिन्थिनानै बुंफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय जोंबो नुगोन ना नङा होमबा बड़ा हरामी हो बेटा थ' जेखियानो जाया मानो थ' आंनिफ्रायबो मोनसे खोथा जे नोंथांमोना जुदि सोरनिबा सायाव जुदि नंगौ नङा जुदि क्लेरिफिकेसन बिनो थाखाय नोंथांमोना बयहाबो मोन्थाय दङ जे सोंनो थाखाय बिथाङाबो फिननो थाखाय मोन्थाय दङ बे बाथ्राया नंगौना नङा खिन्थु जों ओरैबायदि बानजाथावै बाथ्रा नुदों जे बिथांमोननि कमेन्टफोराव स' प्लिज आंबो लुबैयो जे नंगौ नङा बेखौ बिजिरग्रो आरो नोंथांमोना नंखाय नंगौ बिनि प्रुफखौ नायग्रो बिनि उनाव नोंथांमोना जेसेबां गाज्रि बुङो मोजां बुङो नोंथांमोननि खोथा स' प्लिज नोंथांमोना एटलिस्ट नंगौ नङा बेखौथ' प्रुफ खालामग्रो आं बेखौनो फोरमायो पुलिस केस अलरेडि जेसे हायो थाबैनो क्लेरिफिकेसनखौ होनो नाजागोन आरो बिब्दि उइदाउट प्रुफ होनाय खोथाखौ बिब्दि खालामनाङा थारैनो बेसे सैथोथि जोंथ' मिथिला नाथाय बिथाङा फोरमायदों जे जेसे हायो एसे पुलिस केस होगोन एबा होनायनि राहा दङ थ' बिदिब्ला जोङो उनाव नायनोसै सोरनि सायाव सोर मा जायो थ' बेयावथ' जेबो मेनसन खालामाखै नाथाय जाय सिख्लाया बुंदोंना एसे ओंखारबोबा मोजां जागौमोन आनैसो जोबोसोमोननो ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो थ' रायजोफोरनि गेजेरावबा एसएससि एग्जाम लिरग्रा दङना गैलालै नै एन्सारा मोनसे मोनलायबाय गोसोआव लाखिखा लावदुमा गेमस्ट्रिखौ माब्ला लोगो मोनामोन मायाव लोगो मोनामोन गोसोआव लाखिथ' फेल जागोन दै कन्ट्राक्टारनो फानखायोमोननो गेमस्रिया ओमफ्राय बेवहायनो लावदुमखौ बिदि लोगो मोनदोंनो आरो मिथिंगा मोनाबो बिदिनो हेलेनाना ओंखारनोल' बाखिसैनो बे फाग्ला बिदिजों जायोनो खिन्थु र' बिसोरखौ बाद दोनथ'लाय बिसोर नंगौ नङा बेखौ बाद होथ' खिन्थु नोंलाय सोर जाखो आं नायनो लुगैथारबाय आबैखौ माबायदि जागोनथाय खखाबाव दारि गोनां आबैसो जागोन बायदि मोनलायलांबाय आं देलाय मोखांखौ दिन्थिलाय एसे जोंबोथ' नायनो लुबैदों नोंखौ थ' जेखियानो जाया मानो गोबां बिबांनि सुबुंफ्रा गोबां होनदों खिन्थु मोनसे खोथा नोंथांमोना नायनो थ' लिपिकानि बाथ्रा सावरायदोंमोन ना बेयाव थ' अब्ला आंनिबो मोनसे पस्ट देखायगोन आरो नोंथांमोननो इउटुबनि खोमासो इउटुबाथाय मिथिया दे बाह माने लिपिकाना गथ' ओंखारबायानो दा माबा ओंखारसो नागिरदोंमोन बिथिं गथ' ओंखारबायानो भाई मुझे मारो थ' नाय ससियेल मिडियानि खोथाफ्रा फारसेनिफ्राय फारसे एक होनबोयोब्ला बैसिम मोनहैगौआवनो दससो जालांगासिनो बेसे सैथो बेसे प्रुफ दं प्रुफ देखायब्रा अब्लासो जोंबो मिथिगोन दा अब्लासो जों मिथिगोन अब्लासो नुगोन दा होमबासो जों फोथायगोन प्रुफानो गैयाब्ला माहा फोथायनो हानोलै ओइ माथो जेनेफार अलिमोननि दंबावोनो माथो सोरबा जेब्ला मोनसे भइस रेकर्डा एबा मोनसे एक्सट्रा गावस्रानानै थांजोबो अब्लाना जोङो माने गरमसिन जानायखौ नुनो मोनो आरोना नाथाय जेथिया जोङो एसे गोथौ मेलेमजों सानहरो अब्ला जों मिथिनो मोनो जे अब्ला नैबे लास्टनिखौ खोनासङोब्ला जों मिथिनो मोनो जे
बिथाङाबो कनफिउज आरो ना गावबो माने मोजाङै क्लियार नङा दङनो माथो होननानैसो बुंदों नङा होमबा थ' बे बाथ्रानिफ्राय जों मिथिनो मोनो जे बिथाङाबो इमान कनफिउज बिथांनावबो प्रुफ गैया खोमा नङा होमबा बेनिखायनो गोदाव सोराव बुंलाबायदों जुदि जों फोथायगौमोन जेथिया गावनि पेस भेलुखौ देखायनानै जेथिया बुंनायमोनब्ला अब्ला जों फोथायजाथावमोन नाथाय दायो बिथांनि मुं गैया थं गैया नाथाय बे खोथाखौ माने प्रुफबो गैया बेजों लोगोसे माना ओमफ्राय माने बे खोथाखौ फोथायनाया एसे गोब्राब नङा होमबा रायजोफोर थ' बिनिखायनो आं सानो माने प्रुफखौ लाग्रो बिनि उनाव नोंथांमोना गाज्रि बुङो मोजां बुङो बुंहैनो हागोन खिन्थु दाय गैयै सुबुंफोरखौ एबा गासैफोरखौ जुदि मख'नानै रायबाय थायोब्ला जेबाबो बयहाबो माने दाय गैयै सुबुङा दुखु मोनगोन होननानै आं मिजिंथियो थ' बिदिब्ला आरो ससे नायलांबावनिथ' दंबावोनो माथो सोरबा सोरबा नुबायनो नांगौमोन आंनो बेफोरखौबो सिखोमोन नायनो लुगैदों आं बिसिनि सिफाया बिसिनि आबुआ माबायदि एसेबां फट' लानानै बिदि हगारनो हायो बिसोर कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम आंथ' मोनसे खोथाखौल' बुंनो लुबैबाय मानसियानो थिग नङा गाव गावनि रावखौनो हनै बेसेन गैयै बायदिसो लाखिबाय अब्लालाय बिथांनि खोथाखौ बांसिन फोथायनानै गुबुनखौ साजा होनाया गुबुनखौ गाज्रि गाज्रि राव होनाया बांद्राय मोजां जायाखै होननानैबो आं सानो आरोना थ' प्रुफ मोनोब्ला बुं नोंथांमोना आं बेखौ जेबो अरजाया नाथाय जाय बिथांमोना दाय गैया मा गैया बिथांमोनखौ बुंबाय थायोब्ला बोरै जागोन नङा होमबा थ' जिखिनि जाया जोंहाथ' आरो जाय बिथांमोना फेमास जानो नागिरदोंमोन बिथाङाथ' फेमास जाखाबाय दां नैबेखौ नायना लादो नाज़रीन टॉमी नर्सरी की वीडियो वायरल हो चुकी है ये ट्रेंड ही बन चुका है कि अपनी वीडियो वायरल करके फिर फेमस हो जाओ थ' जोंनि बर' हारिखौ मुलुगाव गोसार होबाय आं बुंखादोंना आरो बिसोरबायदि दसजनसो थाबावनायमोनब्ला बर' हारिखौ सिनायै रावबो थानाय नङामोन खिन्थु मानि थाखाय आं बेखौ बुङा थ' जेखियानो जाया माथो थियाटार देखायनो थियाटार रायजोफोर आं गस्ला सुनो थांदिनि दै दुर्गा फुजायाव थियाटार नायनांगौ जोंहा फिल्म गोदान 9 मिनिट 42 सेकेन्डआ रिलिज जागोननो माथो बेबो पर्दायावबावसो थ' आं गस्ला सुनो थांदो दे रायजोफोर बाय बाय La luli